그 마마 밑에 랍크는 देखायदो सा लोंसै जोंहा नै बेलासि मेथाइ लाना फैबाय थोद गेब्लेहोजोब्बाय फाग्लि क्रिमबन जानो लुबैथारबाय आं क्रिमबनखौ मोनजाया बिसोरो फैसा हराखै जाखाया दा क्रिमबनखौ जाखाया दा फैसा हरिया मोनजाया दोनलायदो दे बेखौ दोननो दे गुसुसो बियो रकियासो मोनजाग्रोबाय दा Bukan mending, angsi asanan sudah lah beli. Enggak boleh kan? Aku kalau tendang nanti. Dia aku kau rani. Tunda baby pun. Aku kau dah saya balik. Aku kau saya cuma deh. Cek lah lainnya sih. Nih jangan. सा लोंगासिनो मेथाइया माबा बोखालाजोबनायसो जाबाय गेब्लेबाथाय मिथिंलांदो साखौ गोथाव नङा नङा बेलाय फिसा मेथाइफ्रानो माबा बोरैबाबासो थावनायखौनो मोनासै आं मान टाइम मोनखारासै नामा ông Thái rồi Con đang hơ kìa lại hơ trời buồn खाला bước खाली में थम ra chứ vậy 팍 라. 앙을 비가 박는. 네, 좋다. 나 먹고 보자. 가! 나 없이 댕포이 오늘 가! 알아 탕! 로키! 무슨 줍시간! 이씨 탑탑